गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। जोङो दिनै मोनसे फिन गोदान भिडिअ लानानै फैदों बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिफ्राय। दा बे भिडिअआ माने नोंथांमोन सिगांनिफ्रायनो जों बार भिडिअ खालामखाबाय। नैबे समपारानि बसुमतारी, जोमै बसुमतारी आरो रोमै बसुमतारी मोननि बागैहाय माने जोङो माने खनले भिडिअ बानायनो सानाखैमोन, नाथाय भिडिअ बानायनायनि गोनांथि दं हिसाबै जोङो बानायनाय जाबाय। दा बिथांमोनखौ माने CWC आव हमनानै दोनदोंमोन नङा होमबा, रोमै बसुमतारीखौ। बिनिफ्राय बिमाया आरो बिफाया लांनो फैदोंमोन। दा बिमा बिफा लांनो फैनायावहाय बिफायाथ' आन्दायनानै दङ मोनसे जायगायाव। दासिमबो जोङो कमल बसुमतारीखौ मोननो हायाखै, दुखुनांथाव। दा जोङो अब्लाबो बिथांखौ नागिरगासिनो, ट्राइ खालामगासिनो। जेब्लानो मोनो जों अब्लानो लायगोन। बेनिफ्राय दा गोबावथार जानाय हिसाबै 3 मान्थआनो जाहैबाय नङा होमबा रायजोफोर, सिगांनिफ्राय लानानै। दा बिनिखायनो जोङो बिसोर साथामखौ, समपारानि बसुमतारी, जोमै बसुमतारी आरो रोमै बसुमतारी, बिसोरखौ साथामखौबो जोङो माने गामिसिम दैथायहरनायनि थाखाय जोङो थिरांथा लाबाय। मानो होननानै बुङोब्ला बेवहाय रिक्स लाबाय थानो हाया आरो गावसोरबो बेवहाय सोलिनायनि थाखाय एसे प्रब्लेम जायो। आरो जोमै बसुमतारीखौ काजलगाव CWC आवहाय खनसे दिन्थिहैनांगौ हिसाबै जोङो दा बेनिखायनो न'सिम दैथायहरनायनि प्लानिं लाबाय। गाबोन 19 तारिख नैबे हायथा ब्रह्म फंबायजों जोङो बिसोरखौहाय माने गाबोन मोनानि ट्रेनजों 12509 ट्रेन नाम्बार, बेजों जोङो दैथायहरनाय जासिगोन। दा हायथा फंबाया मोजाङै लांबानो जाबाय, बियो माने गामि खाथिनिखा। दा बेजों लोगोसे जोंहा BBW आफादखौ मोजां मोनग्रा रायजो राजा आरो BBW आफादनि गोबां मावथियारि एबा बिबानगिरि बिथांमोनहा थांनाय खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फोरबोआवहाय जोङो माने आफादनिफ्राय बिसोरनि नामैहाय जोङो माने रायजोफोरनावहाय माखासे डनेसन बिनाय जादोंमोन। दा बे समावहाय गोबां रायजो राजाफोरा बिथांमोनखौ अननानै माने गोबां डनेसन खालामनानै होलांदों। दा बिनि थाखाय रोजा साबायखर थाबाय रायजो राजाफोरनिसिम। गासै जोंनाव एमाउन्टआ जादोंमोन 26,100 रुपिस। आं बेखौ सिगां भिडिअआवबो आङो डिक्लेयार होखाबाय। दा दिनै बिसिनि टिकेट बानायनाय गासै खरसाया थांजोबनानै बिथांमोननि आखायावहाय आङो 14,000 रुपिस उइथ टिकेट, माने टिकेटजों लोगोसे 14,000 रां आङो नैबे मादैनि आखायाव गथायनानै होनो नागिरबाय। माखासे खरसा जाबाय टिकेट बानायनायाव रायजोफोर। दा जोङो लेटारबो गांसे लिरदों बिसोरखौ न'आव दैथायहरनायनि, बिसोरनि गासै जाथायनि सायावहाय। दा आङो बे टिकेटजों लोगोसे बे 14,000 थाखाखौ आङो मादैनि आखायाव गथायनानै होनाय जासिगोन। नैबे टिकेट हा। दा जोङो मिजिंथियो माने गामियाव थांनानै मोजाङै सोलिहैगोन। दा नैबे बिनानाव मोनहाबो, जोमै बसुमतारी आरो रोमै बसुमतारी मोनहाबो नेक्स्ट टाइम सोरबाफोर जुदि बेबायदि थगायनानै बाहेरा रायजोफोरावहाय बा बबेहायबा लेंहरोबा बा सोरबा लांनो नाजायोबा बेवहाय, दा जों जेरै बुंदों, जेरै बुजायदों गोबां रायजो राजाफोरा, बेफोरबायदि थांनो नांलिया। माने गिदिरफोरनि होननाय एबा गुबुननि बुजायनायफोरखौबो लानांगोन। आरो मादैयाथ' खस्थ' मोनसिगोन, जों मिथिगौ बयबो। माने एसे खस्थ' खालामहैनांसिगोन गामियाव थांनानै। मानो होननानै बुङोब्ला दिनै कमल बसुमतारीखौ जों दासिमाव मोनथ'नो हायाखै। न'खर सालायनो थाखाय एसे गोब्राब जासिगोन। दा जोङो कमल बसुमतारी बिथांखौ जेब्लानो खबर मोनगोन अब्लानो जोङो रेस्किउ खालामगोन। दा बेखौ जोङो मिजिंथिबाय, सानसे नङा सानसे जों मोनगोनखौ। दा हायथा फंबाया फंनैसो बिबुंथि लाखिहरदो, नोंनो लांगोन हिसाबै। खुलुमबाय। BBW मेम्बार हिसाबै आं लांफानो हिसाब गसंनानै दं। माने आंबो थांखागोन नालाय 19 तारिखआव, माने आंजोंनो हरफादो। बेफोरबायदि गामि खाथिनि हिसाबै आं माने बिसिना आमथिखा जांसिबारि, जोंना फाथाबारि गोजोमफुरि, माने दै बारबानो मोनखायो नालाय। माने दस्रानो हरफायाबाबो आं थांगोन हिसाबै आं लांफानो आखायाव लादों आरो बेनोसै। गोजोननाय थाबाय फंबायनिसिम, माने एसेबां माने हेल्प खालामबाय फंबाया। आरो बेवहाय दंफायो जोंना BBW निनो मेम्बार बिथांमोनबो दं, प्रेमजित बसुमतारी आरो सोमला नोंना बसुमतारीमोन ना, बसुमतारी बिथांमोनहाबो जोंजों लोगोसे दंफायो। आरो माखासे न'खरनि दं, मेदाममोनबो दङ। दा साखि हिसाबै बिसोरनो थानाय बायदि जाहैबाय रायजोफोर। बिमादै असेयानो दं, ओमफ्राय बिबथै। दा मादैयाबो फंनैसो बुंहरगोन नामा माबा मोनसे रायजोफोरखौहाय? दे जागोन दे होमबालाय। रायजोफोरा माने बिबुंथि लाखिफेरैखाय उसुबिदा जादों। बेनिखायनो आं बिथांमोननिफ्राय
माने रायजो राजानिसिम गासै मदद खालामगिरि जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम बिथांमोननि जानानै गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय मिजिंथियो इयुन समफोरावबो नोंथांमोनहा बेफोरबायदिनो गुबुन खैफोदफोरावहाय गुबुन सुबुंफोरखौ मदद खालामगोन होननानै खुलुमबाय होनहरदो खुलुमनाय जासिहरबाय रायजोफोर आङो माने फोरमायहरनो बावदों नैबे जोंना फंबाया जे लांफागोन हायथा ब्रह्मआ बिथाङा जोंनिनो BBWA नि मेम्बारखा दा बिसोरो गाबोन मोनानि बेसेबां टाइम 11:40 ना 11:40 SMBT निफ्राय ट्रेन गाखोसिगोन बिनिफ्राय खय थारिखआव सहैगोन 22 थारिखआव बिथांमोनहा सहैगोन निउ बङाइगावआव दा गामिनिजों आं रायज्लायहरखाबाय निउ बङाइगावसिम बिथांमोननि गामिनिफ्राय फैनानै बिसोरखौ गासैखौबो पिकआप खालामफैगोन दा दिनैनि बे सुंद' मेल एबा सुंद' भिडिअ'आ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर गोजोन्थों थेंक इउ